गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दोंसे गोदान खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। खन्थाइखौ सुजुदों उर्बुस्रि बर', डिस्ट्रिक्ट बाक्सा, तामुलपुर। खन्थाइखौ आवरायगोन आं, अनजालि स्वर्गियारिया। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं बड'लेण्ड रायजो। जोंनो नांगौ खौसे बड'लेण्ड रायजो, नाथाय जालांबाय दिनै हारिजों हारि, धोरोमजों धोरोम एना एनि। मानो? जोंनि खौसेया गोमाबाय, गाननाय जोमनायाबो गोमाबाय, गावजों गाव बावलांबाय। जालांबाय दिनैनि समाव बिदा फंबायनि गेजेराव गावजों गाव नांलाय खमलाय, बुलाय बुसि, एना एनि। सिनायनो हानानैबो मानो बेबादि अनागारिनि सायाव अनागार? बियो सोर? आं सोर? जोंदि असे बिदा फंबाय, बिब' बिनानाव, सासेल' बिमानिनो फिसा। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।